गिबियावनो आं साबायखर बावनो नागिरदों बेखौ बुंनायनि सिगाङाव जनता कलेज इउनियन बडि प्रिन्सिपाल बिथां आरो गासै कलेजनि जेसेबां माबा दङ आरोखि थिंक टेंकफोर दङ बे बिथांमोना नैबे वर्कशपखौ लादों। ओमफ्राय नोंथाङा जेखौ सोंदों बे जोङो मोनब्रै टपिक लादों एक्टिं, डाइरेक्सन, स्क्रिप्ट राइटिं आरो प्रडाक्सन ओभारअल बे मोनब्रैनि सायाव जों खामानि मावगासिनो आरो। गथ'फोरा माबायदि सोलोंना मोजां इन्टारेस्टिं गोजा जोंनाथ' बेनो जों माने ओभारअल हारि हिसाबै नायोबा आरो जोङो बिराद माबा नङाथ' फेमिलि बेकग्राउन्डनिफ्रायनो एसे जों बेफोर माबाखौ मोनबोआ बांद्राय जों माने एसे उदां हारि नङा होनबा बिमा बिफायाबो बांद्राय गामि एरियायाव आरो दाबो बांद्राय पेरेन्टिंआ बांद्राय केयारफुल माने टाउननिफोर बायदि नङा नालाय थ' जोंना एसे गोब्राब जायो सम सम बुजिनो नागिरा बाथ्राफोरखौ बेखौ जोङो गावनि साननानै बिदिनो थांनांगोन आरोखि आगानसे आगाननै जयै लानानैबो ओरैनो बेफोरखौ सोलोंबाथाय बाखिथ' माबा क्रिएटिभ पार्टआ गावबा गाव बाथ्रासै बेखौ बिथांमोना बेसेबां लानो हायो आरो आंनि फारसेनिफ्राय 111% जेरावखि जाया मानो आं होयो आरो। बेफोरबायदि सोलोंनायाथ' जोंनि लाइमोनफोरखौ गोजानाव थानायखौ नुनो मोनो दा बेनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बेखौथ' बुंदों बे लाइमोनफोरनिल' दाय नङा एक्सुवेलि बे जोंनि ससियेल सिस्टेमनि दाय जोङो बेफोरखौ साना आं दा मोनसे बाथ्राखौनो बुंगासिनो दङ गाज्रि नङा बेबो कचिं क्लास खालामो जोङो एभ्रि इयार नाथाय कचिं क्लासआ मोनसे फुराना कनसेप्ट जाबाय ट्रेन्ड जाबाय 30 इयार्ससो आगोलनिफ्रायनो बेखौ जागायदोंमोन दा दिनै जोङो गोदानै समजों आगान होफानानै जुदि जोङो गोदान गोदान बेफोरनि सायाव माबाखौ खालामो वर्कशपफोरखौ खालामो अब्ला बे मोजां आरो बेखौ लाइमोनफोरा दाय नङा लाइमोनफोरनि दाय नङा दा जेरै जनता कलेज इउनियन बडिया सानबाय बे बाथ्राखौ नेक्स्ट बोसोर जुदि दस्रा कलेजफोराबो सानो बेबायदिनो आगानसे आगाननै बे दावगालांगोन आरोखि। बेफोरबायदि सोलोंनायनिफ्राय गोजानाव थानायाव दिथागिरिफोरनिबो माबा मोनसे दिथागिरिया दा दिथागिरियानो जोंना खमखा बुंनो थाङोबा आरो बे जिनिसाथ' इजिबो नङा बेखौ फोरोंनो थाखाय नोङो टटेलि मानसिया बे इनभल्भ जानांगोन नों सायाव मा नुदों बा आलादा बाथ्रा बाट इमसनेलि नों बेहाय इनभल्भ जानो हानांगोन आरोखि नोंनि थांखियानो बे जानांगोन दा जोंनाव बेबादिबो खमखा आरो प्रब्लेमा जायो दिथागिरिया बोरै बेखौ अर्गानाइज खालामनो दा जेरै जों नाटक खालामो नाथाय आं अर्गानाइज बेसेबां खालामनो आं बोरै हानो बेहाय गोबां बाथ्रा दङ आंथ' बेखायनो दा खावलायगासिनो बयखौबो जेसेबां आफादफोर दङ सरकार दङ बिथांमोना जुदि एटलिस्ट बेफोरखौ वार्कशपफोरखौ खालामो बिराद एक्सपेन्सिभ कारबारबो नङा अब्ला बिराद मोजां मोनसे उइदिन 5-6 इयार मोजां मोनसे आबहावा मोनगोन आरो ड्रामानि बेलायाव आं बेखौनो बुंबाय थायो ड्रामा माने जोंना बर'फोरा दाबो गानावला सानो मोसाथिंनाय रोजाबथिंनाय बेबायदि नाथाय ड्रामानि कनसेप्टआ बिराद गुवार जालांबाय दा माने अख्रां बायदि बिराद गुवार जिनिस आरो बेहाय गासिबो जिनिस हाबनानै थायो नाटक खालामनोबासो एक्टर एक्ट्रेस जानोबासो जे ड्रामा वर्कशप खालामनांगौ बिदि नङा आरो बेखायनोथ' दिनै दस्राफोरा नों इभेन सिबिएसइआव दिनै साबजेक्ट महरै हाबबाय होनदां कलेजफोरावबो साबजेक्ट दङ बहाबा बहाबा मानो थाखाय बिथांमोना इनक्लुड खालामदों बेयावनो जुदि गोनांथि गैया नाथाय बे बाथ्राखौ जोंनि बर'फ्रा दाबो रियेलाइज खालामनो हाथ'वाखै आरो। जों नुनो मोनदों बेफोरबायदि जायनाखि फोरोंनाय बे फोरोंनाया गोबां खम एखौबा नुनोनो मोना नाथाय नोंथाङा बुहुद गोसो जानानैहाय बेफोरबायदियाव बुहुद एक्टिभ जानायखौ नुनो मोनो बे समाव माबायदि मोनो आङो बेयाव थानानै मोजां मोनो आं बेबादि गोजान गोजान गथ'फोर दा आं फोरोंनो फैदों बिदि नङा आंबो सोलोंगासिनो बिसोरनिफ्राय थ' बे नेभार एन्डिं मोनसे प्रसेस लाइफआ जोबनानै थाङा लेसना माने सोलोंनाया आरोखि थ' आंबो सोलोंनो हादों आं मोजां मोनो आरो कुइसना मामोन नोंथांना नोंथाङा बेफोरबायदि फोरोंनो मोननानै गोसोआव माबायदि मोनो? बेनो बे गोजोननाय मोनदों आरो सोलोंनो हादों आंबो जों सोलोंगोन आरो बिनि गेजेरनिफ्रायनो जुदि दसजनसो गथ' ओंखारफैयो सिरियासलि बेखौ सिरियासलि लानानै आरो लाइभलिहुडनिबो खोथा फैयो बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप सोलोंलांनांगोन नाजालांनांगोन आरो लाइफआव स्ट्रागोल गैयाबा जेबो जाया दा बिथांमोना साननानै एक्टिं खालामब्ला मा मोननो होननानै बिमा बिफा साननो हानाय मा बोरै जानो होननानै लाइफनि जेखि जाया फिल्डआवनो स्ट्रागोलनि अनगायै जेबो गैया जेसेबां सक्सेसफुल होनाय जेबो जिनिसानो गैखाया सक्सेसफुल मानसियाबो स्ट्रागल खालामनांगौ जायो सलमान खान बिराद गिदिर स्टार दिनै नाथाय मोनसे फिल्म फ्लप जाबानो एगेन फाग्लाबारि जायो मानसिया माबोरै आं नेक्स्ट सिनेमाखौ हिट होगोन बेबायदि आरोखि।